बावैसो दिल्लीयाव कानि हेंथायै गसंग्राफोरनि सायाव सानैसो दुथांफोरा गाग्लोबनायाव सा 27 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 189 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जायो। क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) आ थांनाय बुधबाराव कामाख्या देवालयखौ अपारेसन खालामदों। गुवाहाटीआव IPLनि मोननै खेलाफोरखौ खुंनो थियारि। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ' आं मलिना ब्रह्म। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे नोंथांखौ दिनैनि रादाबाव बरायबाय। बावैसो दिल्लीयाव कानि हेंथायै गसंग्राफोरनि सायाव सानैसो दुथांफोरा गाग्लोबनायाव सा 27 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 189 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जायो। थांनाय 24 फेब्रुआरि खालाराव सा-सानजा दिल्लीयाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट, नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेनशिप आरो नेशनेल पपुलेशन रेजिस्टारखौ लानानै सरासनस्रा सुबुंफोरा हेंथा खालामदोंमोन। बे गाग्लोबनायाव सासे पुलिसखौ लाफानानै सा 27 सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो गासै 189 सुबुंफोरा गोब्राबै जखम जायो। जाथायखौ बिजिरनानै मिन्थिनो मोननाय बादिब्ला BJPनि दैदेनगिरि कपिल मिश्राया सानथाम सम होनाय बादियै दिल्ली पुलिसआ हेंथा होग्राफोरनि सायाव एक्शन लानो थांनायनि सिगांनो खायसे दुथांफोरा खाबु लानानै हेंथा होग्राफोरखौ गाग्लोबो। जाउनाव हेंथा होनाय हाबाफारिया हिन्दु-मुस्लिम खिथेर लानायावसो सोलायलाङो। बे बुब्लियावनो कंग्रेसनि आफादगिरि मुस्रिमा सनिया गान्धीआ नखर मन्थ्रिखौ गावनि बिफाननिफ्राय बिबान एंगारहोनो दाबि दैखाङो। गुबुन फारसेथिं सुप्रिम कर्टआ गासैबो राजखान्थि हान्जाफोरखौ सिरि थानो खावलायहरदों। इउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) आ थांनाय बुधबाराव कामाख्या देवालयाव अपारेसन खालामदों। सेन्ट्रेल फान्डखौ कामाख्या सामलाय आफादा दाय हमनायनि बिथोन मोननानै थांनाय 25 फेब्रुआरि खालाराव क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) आ कामाख्या देवालयाव अपारेसन खामानिखौ मावफुङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला CID आ कामाख्यानि साथाम बर्ड मेम्बारफोरनि न'आव नायग्रोमनाय खामानिखौ मावफुङो। ओरैहाय रिजु शर्मा, प्रणब शर्मा आरो नबकान्त शर्मा बिथांमोननि न'आव नायग्रोमनाय खामानिखौ मावफुङो। इउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दा दङ गेलेमु रादाब। गुवाहाटीआव IPLनि मोननै खेलाफोरखौ खुंनो थियारि। इन्डियान प्रिमियार लीग IPLनि मोननै खेलाखौ गुवाहाटीआव 5 एप्रिल आरो 9 एप्रिल खालाराव खुंनाय जागोन। बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया (BCCI) आ IPL 2020 नि खेलानि कालार फारिलाइखौ बावैसो फोसावबाय। खेलानि कालार फारिलाइ बादियै गुवाहाटीआव थानाय बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव मोननै खेलाफोरखौ खुंनाय जागोन। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव फैगौ 5 एप्रिल खालाराव राजस्थान रयेल्स आरो दिल्ली केपिटेल्स हानजा मोननैनि गेजेराव आरो 9 एप्रिल खालाराव राजस्थान रयेल आरो कलकाता नाइट राइडार्स हानजा मोननैनि गेजेराव जानोगोनां क्रिकेट खेलाखौ खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि देग्लायनि सिजनआ फैगौ 29 मार्च खालारनिफ्राय जागायगोन। डिफेन्डिं चेम्पियन्स मुम्बाइ इन्डियान्स आरो चेन्नाइ सुपार किंसनि गेजेराव 24 मे खालाराव फाइनेलखौ गेलेनाय जागोन। इउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय। गोजोन्थों।